नै जावैसो हामाथो नोङो थांसैनो। औ आयै। ओमफ्राय नै जावैसो हजोंहाय थांना आइमिनो फन हरबाय था। गावथ' माबा थाङानोहाय। आइखौ गालांबायनो। औहाय हाबेनोथ'। हानोमायाबो बोरै थांनो देनाय। गोदोनिफ्रायनो गामियाव थाग्रा मानसि। आइया थांखानाय नङा। दे जायखिया जावैसो आइ एमिखौ खबर लाबाय था। मोजाङै मोजां थांनानै मोजाङै मोजां फैफिनबानो जाबाय। दे जागोन आइ। आंथ' मोनबा थांजानोसो लुबैदोंमोन आइ एमिखौबो। नोंबो मालाय हारसिं जाहैया नङा होमबा? आयै फिसौलाय आंहा आबौ इसानासो बिफाखौ गोसोखांबाय थासिगोन। बा बिजामादै बिखुनजो मा रायलायगासिनो? मा रायलायनो आरोलाय आइ, बे जावैसो थाङो होननायखौनो रायलायदां आरो। ओमफ्राय रायलायखांबायबा थुद' जोंखौ शपिंआव दोनलांद'। हाबाब आरोलाय मा बायनो थांनो? अह आयै बुरैसाया थांसिगोन ना, जोंहा ज'नो खेबसे शपिं खालामहैनोसै आरो। दे होमबालाय थांदो आरोहाय। ओमफ्राय जों बेयाव फैला आयै, डाइरेक्ट जों न'आव थांसै। आयौ आंलाय दानो थांथ'वासो नंदोंमोनलाय। मालाबा फैफिनसैलाय आरो ना बुरैसा? औथ' आरो। आंथ' दिनै गस्ला गोदान बायखागोन। नंगौ नामा आबा? आंनि आबौसो नालाय। दे नोम्फा थानायावनो थांखादो आबौ। मा बायो मा नांगौ बिना लाजोबखा। बायगोन दे आबा, मा नांगौ गासिबो होजोबगोन आं दे। दे बुरैसा आंना नोंना गोजां बोथोरनिबो माखासे लाखाबाय ड्रेसखौ। आंनावथ' दंखायोमोन ना। औ होमबाबो लाबाय आरो। आयै आंनोबो नांखागौ। दे नोंनोबो लाखागोन आङो। नोंनोबो आबैनोबो गासिबनोबो। आरो नोंनि मादैनोबो लागोन। लाखादो। आं थानायावनो मा लाय लाखाजोब। औ बेखायनोथ' लाबोदों नोंखौ। नोंबा आरो माला फैगोन? आंथ' हारसिं फैनो बायोना। इसानालाय माथो जाखो? थाब बे उन्दैया। मा नांगौ मोनजोब्बायना दा? औ जोंहाथ' मोनबाय। फुजानि मोनखाबायना जोंहा ना आबा? बास नोंल'सो थानाय नंला। आंथ' दङ ना? औ आबा नोंथ' दङ ना आंजों? बुरैसा रेस्टुरेन्टआव दसे हाबलांनोसै थुदो। लास्ट टाइम नोंजों रेस्टुरेन्टआवबो थांखानोसै। दे ओमफ्राय आंलाय फैफिनखागोन ना? औ अब्लाबोथ' दानो नङाना। नों फैसान्दिथ' जोङो हारसिं जागोन ना। थ'दो थांसै। ओं दे। ओमफ्राय जेबो नांलामोन नामा नोंसिनो? नांथ'ला दे, लानांगौखौ लाखाजोब्बाय आंहा। आंहाबो मोनखाबाय दा। आबा नै आबा हजों गोजानाव थांनानै बारा फांफुं जालाबायनाङा मिन्थिबाय आबा? आं बिदि नङाना आयै। मिथिखागौ आबा, होमबाबो बुंबाय आरो। साहाखौ लोंग्रोदो आयै, ना गुसु जागोन। आबा हा बिहामजोखौबो लांफाबा माथो जायोमोन? लेंदोंमोन आं आयै, नोंजोंसो थाहैनो। बिहामजो हा थांफाबालाय माथो जायोमोन? नोंखौ माबोरै हारसिं गालांनो दे आयै? नोंबो थ'दो ना आयै। नाङाहाय आबा, आंलाय बोरै थांनो? आरो गोजानावबाथाय बाहरो आंहा थाहैनोनो। नै बिहामजो आंखौ सिन्था जानाङा, नों थांफाबानो जाबाय। आंलाय आरो बुरै मानसि बेफ्रावलाय आरो माबोरै थांबावनो आंलाय। गोदोमबा हारसिङैनो आबाखौ फेदेरबोदों आङो। आंखौ सिन्था खालामनाङा बिहामजो, नों आबाजोंनो थांफा। सरि आयै, नाथाय आं नोंनि खोथाखौ मानिनो हानाय नङा। आं थांफाया। आं
आंखौ मालाबाबो हारसिं नागारना थांनो हानाय नङा बरसा आं थांफानो हानाय नङा आयु बिहामजो नाथाय जेबो नाथाय गैला आयै आरो बारा गोबावद्रायबो नंखायाना होमबाबो बिहामजो आबाया गुबुन जायगायाव थाहैगोन दा नोंबो गैया आंबो गैयाबा बोरै जानो देनाय बेखायनो आं थांफाजानो लुबैदोंमोन आरो दे होमबालाय नोंबो थाङानोबा नोंबो थांनो गोसोआनो गैयाबा माथो खालामबावनो आरो मा दाबिगासिनो नोंसोरलाय दाबिनो मानो सोंदों मा दाबिदों गस्ला आंनो नांखागौलै आयै हौवाबावले आं मिथियालै आंनो नांगौ माने नांगौ नुबाय मा दाबिदों दा मोनगोनसो नोंसोर आंजों सासे सासेनो थां माबे बाहेरायाव गेलेयो थां लेखाखौबा फरायनो बायो बिसोरो आच्छा दे मामे फुजायानो दाबो सौफैयाखै आरो बिसोर दानो दावराव ओमफ्राय नोंहालाय मा एफा बुरजा दख'ना लालाबायखो अ बियो आङो दख'ना स्ट'र खुलिसिगोन दख'नानि बिजनेस खालामनोसै आंहा मा ओं दख'नानि दखान खुलिनोसै आंहा बा माला माला चान्स लाबायलै नोंलाय आंजोंखि सोर बाहायो दाथ' आरो फुजा बोथोर सफैनोसैना आंना दाउआबो देरहांखाबाय अमायाबो देरहांबाय एम्फौआबो जोबसिगोनानो बारा गोबाव गैला दे मा खालामो खालाम ओं नोंहाबो अफिसाव थांद' आंबो थांखायो दा आइसो हाथारला आङो बिसोरखौ दे लायना होदो बिसोरनो आं थांथ'ला आंहा गोबां खामानि दङना नोंनोलाय दख'ना नाङा नामा नाङा आंनो लानो गोसोबा आंनावनो दंखायो थेवबो आं होनाया आलदा ना आयौ दानो दख'ना नांगौ बेनो दे मामे बरसा दिनैनिफ्राय आरो नोंजों बेरायनो मोनला बेबायदि नों आंखौ गोसोखौ खांगोन ना जाम्बि बुङोब्रा नोंलाय आंखि नोंखौ बावनो हायोना मिथिखागौ अब्लाबो सोंबाय आंल'सो गैया दा आंनि गोसोआथ' नोंजों थागोन ना आंथ' नोंसोरखौ गालांनो बादोंमोन नाथाय मा खालामनो थाङाबाबोथ' जायाना बेनोथ' आइयाबो थांबा मोजां जागौमोन ना दे जेबो नंला माथो जाखो आरो नों जोंखौ टेनसन लानाङा दे आइखौ इसानखौ आं नायगोन ना बस नों नोंनि खामानियाव फकास खालाम इयो अकेयाबो माथो बारासो हानोसै आं थांनो नागिरनायखायसो दुखु मोनदों नामा जोमैयाबो माखौबा थोनो थांसै बेयावनो थाबाय थायो नामा बरसा दिनैहायथ' नोंजों बेरायखाबाय आरोबा बिनि नोंजों माला लोगो मोनबावगोन आं फैबा आरो जुदि नों फैयाबा दद आं फैया जायो नामा आं नोंखौ बिराद बुरजा मिस खालामसिगोन नंगौना माथो आं मिस खालामाबालाय ओरैनोसो होनदों आं ओरैनोबाबो मानो बिदि होननांगौ आइया नोंनि रिएक्सनखौ नायदों आरोलै नों जोंखौ बावबा जों इसानजों आंजों बोरै थानांगौ जों हानाय नङाना थानो
नोंसोरलाय आंनि जिउ सोना फैद' थांसै ओइ मा जाखो नों आंनिफ्राय गोजानखौनो थांफेराखै माबोरै थागोन दे नों जोंखौ बावनायथ' नङाना नोंखौ बावनो हानाय गोहो गैया आंनाव जा मिस खालामसिगोन आं नोंखौ नों बेसेबां मिस खालामो बेनि बांसिन खालामगोन आं बेखायनो बुंदोंमोन ना आंजों थांफानोबा आं आइखौ गालांनो अनो रावबो गैयाना आइया सोर दङ दे जोंनि अनगा जों गोजानाव थांजोबनानै आइया मा जानांगौ नाङा दे आं आइखौ बेबायदि हारसिं गालांनो हाया आरो नोंलाय फैफिनखागोन दाना लाइफ टाइमथ' थाङाना नोङो मानो फैया जानांगौ दे गोदाव सोराव ओमफ्राय बेयाव थांनानै आंनो फन हरबाय थाखा भिडिअ कलबो हर दे बरसा मा नांगौ सोजोबखाबायमोन आङो आबा नों जोंखौ नागारना थांसिगोन आरो औहाय आबौ नोम्फाया जोंखौ गालांथ'नोसैनो नै आबा हजोंहाय थांनानै फन हरबाय था बावगारनाङा हले नोंसोरखौनो बावनो हायो ना आं थेवबो गोजानाव थांनायनि खोथा आबा ओमफ्राय सानाबा नोंनोलाय मा लाबोनो आं आंनो जेबो नाङा आंनो मानो नोंल' थाब फैदे आबा आयै आब' सना नुबाय आबा जेबो नांबावानो उन्दैनो नोंखौसो थाब फैजानो लुगैबावो आं थाब फैगोन दे बास नोंल' थाब फैबानो जाबाय जोंनो आरो जेबो नाङा औ आबा खामानि जोबबानो एखेबारे फै ईशान नों आइजों थाबाय था दे नोंनि आइखौ नायगोन दा नों आं दंना आं नायगोन ना आइखौ नोंल' थाब फैदे थाब फैगोन दा फैगोन ना जों मिस इउ नोंखौ मिथु ओमफ्राय नोंना टिकेटफोरा मोजाङै नायखाबायमोन नायखाबाय जेबो बावाखै दा नोंथ' गैयाना आंजों थाब फैखा नङाबाथाय नोंखौ थांना बुहैगोन आं नायो दे जानाय लोंनायफोरा टाइम बाय टाइम जाखा दे